लोगोफोर जोङो दिनै जोंनि ब्रादार खोरोम ब्रादार मिल्टन मेसाकियाव थांसिगोन ना दिनै माने बिराद गोबाव समाव फैनानै थाफैनाया मेसाकियाव थाहैसिगोन बिसोरो दिनैनिफ्राय जोङो माने बिदिनो जोंनि बाव फुरा लड खालामजोब्बाय लड खालामबाय माल लड खालामबाय साइकेल गंनै खाबाय ओमफ्राय ब्रादार खोरोम दाव ओइ बेबो थांगोन मेसाकियाव थाहैगोन बिसोरखौ दोनलांनो थांगोन जों लोगोसे आयं जोंनि आयं एरिया सेक्रेटारि आयं प्रेसिडेन्ट ना गाबोन फैदो दे गाबोन फै थांसिगोन आयं दोनलांसिगोन आयं दोनलांसै ना जाबाय जाबाय साइकेल लड खालामगासिनो लड खालामबाय जों दा आर'जनि गेजेरजों प्रार्थना खालामनानै जों ओंखारलांसिगोन बे अमानि गारिजों लांनाय जागोन दे होमबा जों दा दिन्थिलांबावगोन टिफिन नामा बेलाय ए मा दखान बियो आयं मा दखान होनो बेखौ मा दखान होनो ए नाम दोनथ'वाखै दाबो दोनलां नाम दोनथ'वाखैनोलै बेखौ दाबो खम खस्थ' बेफोर जायगायाव ओमफ्राय गारिनिफ्राय साइकेल गारिनिफ्राय साइकेलनिफ्राय नावनिफ्राय गराय गारिनिफ्राय गराय गारिजों न'सिम नायलांबाय थादो दा गारिनिफ्राय बोखोला साइकेलाव थिखांगासिनो दङ माल बुस्थुफोरखौ मावफानोबो मोनलायलाङासै र' मावनोसै आयंआ गिटार लादों नै दे संसार बेफोरो ना गराय गारियाव फैबावबायसो आयं खनसा बोलायसे Mesakhi Sapori no Mesakhi Sapori ওলাইছে ন কেতিয়া আহিব তাৰ পৰা ঘূৰিম ন হ'ব দে लोगोफोर बिदिनो साइकेलाव जों कारनिफ्राय आनलड खालामना साइकेलजों नारलांबाय दा ओमफ्राय नावआव थिखांहैसिगोन बेयाव लड खालामबाय लाबोद' लाब्रा नावआव लड खालामगासिनो दङ दा नैबे दैखौ बारनांगौ ओमफ्राय बिनि उनाव गराय गारिजों ना मोसौ खिबो दंलायलायो आइया जोंना गिटारखौ लानानै फैलायबाय एबार जोङो बेयाव लड खालामनानै दोनसिगोन साइकेलबो थिखांबाय साइकेलखौबो उफाय गैया फुरा रायजो जानायनि नालाय साइकेलखौ लाबोनायनि थाखा ना साइकेलाव आलायजागोन जोंनि मोनसे घाटखौ जों मोनसिगोन ओमफ्राय जोंना गराय गारिया बैयाव फैनानै दंफैखासै गराय गारिया फैनानै दंफैखासै हनै बे गराय गारि गराय गारिया जोंना फैनानै दंफैसै बेयावनो दा गासै बे माल माथाफोरखौ आनलड खालामनानै जोङो बे गराय गारियाव थिखांनानै लांसिगोन घाटआ जोंना मोननोसै गराय गारिया मा रोखोम दा सेस्था खालामगोन गराय गारियाव गाखोनानै थांफानो नायनोसै मा जायो बेयाव मोनसे नाव रिपेयारिं जागासिनो दङ लोगोफोर बे गराय गारिजोंनो जोङो दा थागोन बे गराय गारिया फैबाय बेयाव गासिखौबो लड खालामजोबनानै ओमफ्राय थांसिगोन आरो आसरित ना नावनिफ्राय ओंखारबाय नावनिफ्राय ओंखारनानै गराय गारि बे गराय गारियाव थिखांसिगोन दा लड खालामसिगोन दादा गराय गारियाव गाखोफेरना फेराखै
Tukrajhariयावथ' गरायखौल' नुदों गाखोफेरनो मोनाखैमोनलै गाखोगोन नामा दिनै गाखोला सानबाय गाखोला मालखौ जाबोदोंसै मालखौ जाबोरसै सासे गाखोनांगौ बायदि मोनबाय आङो नांनो हागौ आयंखौ थिनहरसिगोन नामा आं गाखोनो सानदों नङाबा मा जायो नायनोसै र' दे लोगोफोर गोदोनि दिनावबो जेब्ला मिशनारिफ्रा बेबायदिनो गुबुन गुबुन हादरफोराव रिमोट एरियाफ्राव जेब्ला मिशनारि खामानि मावनो थांदोंमोन बे समाव बिथांमोनाबो बेबायदिनो नावफोरजों थांनानै मोसौ गारिफोरजों थांनानै थफ्ला थफ्लि रोगानानै बेबायदिनो मोसौ गारिफोरजोंनो जग्राफोरखौ रोगानाय मोसौ गारिफोरनि साहाराजों गोजान गोजान जायगायाव थांनानै इसोरनि खामानि मावहैनाय केम्पिं खालामहैनाय जों बेबायदि जारिमिनखौ जोङो मोननो हायो दिनै जोङो जे जायगायाव थांगासिनो दं बे जायगानि नामा मेसाखि सापरि बिल्डिं जानानै थानाय मोनसे फिसा आइलेण्ड बेयाव गारि घोड़ा लांनो बिराद खस्थ' आरो बेयाव गारि घोड़ा गैया बेनिखायनो बेयाव गावनि साखा खबनै बाइकफोर साइकेलफोर बेजोंनो बेयाव हान्थिनांगौ जायो बेबायदि थफ्लाफोर लांनोबा बेबायदि गराय गारिनि गेजेरजों बोनानै लांनो गोनां जायो बेल' नङा जानाय लोंनाय आहार दखाननि बुस्थुफोर बेखौ बे गराय गारिजोंनो लांनानै हजोंहाय फानहैनाय जायो दा बेयाव जोंनिफ्राय मिशनारि सानै बेयाव थाहैसिगोन बिथांमोनखौनो जोङो दोनबोनो थाखाय दिनैहाय फैदों गराय गारिजों मालखौ लांबाय लोगोफोर थाबायनो हाला जिरायबाय जिराय जिराय फैसिगोन बिसोरो हा Hey, Sapori. सापरि Mesakhi Sapori dong. আহিব পাৰিব লাহে লাহে Timur pura isa. যাব পাৰিব? আহি আছে না বহি থাক তেনেহ'লে হা দে बालाबारि मा खालामनो आयै बेस्राफोर अन्थाव बाथाव लास्टआव साइकेलाव गाखोलायबाय जोङो साइकेलाव थांगासिनो दा जायगायालाय बिराद मोजां लोगोफोर ओमफ्राय गैयाबाबो 3-4 किल'मिटारसो साइकेल सालायबाय दाबो सासेल' मानसि लोगो मोनदों आयं बे बैयाव मोसौ गुमनाय सासे गथ'आ नुहुरनाया बेखौल' लोगो मोनखादों दासिमाव सासेबो मानसि लोगो मोनाखै न'फोरखौलाय नुबाय न'आलाय बेयावबो दं जेरावबो दं हनै मानसिखौनो सासेबो नुहुरा मा खालामना दंजोबो बे टाइमाव सरि माइ हादों माबा माबि दुब्लिनि खामानि मावदों खोमा लावआ खिन्थु बिराद जायो बे जायगायाव लाव लाफा खुमब्रा जिखुनु मैगं मावदोल' आरोना बरियानो जाखायो इतना क्लियर इतना साफ सफाई जगह है ये पूछिए मत इतना अच्छा जगह है वहाँ में 2 लड़का लड़की है बच्चे लोग हैं उसको देखा है हमने अभी इसके अलावा अभी तक इन लोग के लेके अभी 3 आदमी देखा है सागली है बकरियां है यहाँ में खा रहे हैं और ऐसा वो क्या बोलते हैं इसको ये पेड़ बहुत है यहाँ में इसको कुछ भी कर सकता है खा सकते हैं इसको और मैं आप लोगों को दिखाते रहूँगा आप लोग देखते रहिए ओपनिंग सेरेमनी दा बिदिनो थालिर बिफां लायबाय थालिर बिफां होनानै रिबन खानानै बे न'खौ ओपनिं खालामनाय जासिगोन दसे उनाव दारियावनो लिरनांगौलै
मा सुरसुनों बिलाय हा ini semua जोंनि janai एरियानि मानगोनां प्रेसिडेन्टनि आखाइनि गेजेरजों दिनैनि बे मेसाकियाव थानाय गोदान मिशन सब सेन्टार क्वार्टारखौ रिबन हास'नायनि गेजेरजोंनो बेखौ बेखेवनाय जाबाय। दैलाङाव दैया नैबेजों एसे बारबोयो आरो बारबोनानै बिसिनि ओरै मोखांजों ओरै फैयो बेयाव एसे गोजौ जाबाय दा बेयाव दैया थानाय नंला किन्तु ओरैहाय जे टिउबवेल नैबे टिउबवेलनि साइडआव माने गाहाय जाबाय बेयाव दा दैया जमा जानो हागौ बिनिखायनो बेयाव माने 6 ट्रेक्टरसो हा गारनो मोनोबा माने बे खला लोमनाय नङा आरो बे नैबेनि लेभेलजों ओमफ्राय नोरैहाय फायखानायाव थांनाय नोरैहाय बेयाव माने 6 ट्रेक्टरसो हा गारनो मोनबावोबा माने बियो बिराद बरिया जासिगोन होनना बुंदों। आदा हाया बेसेबां लायो ट्रेक्टरसेयाव? 650 होमबा 6 ट्रेक्टरजों बेसेबां थांनो हागौ बेयाव जेनेबा 600 माने 4000नि थाखाय बेयाव हा गारोब्ला मोजां जागोन। ओमफ्राय जुदि हा गाराब्ला दैलाङाव ओंखारनानै माने दै लांफैनो मानो बेसेबां दै गाबाय थानो जागोन ना बिसोरो दा नंखायनो बेखौ माबा मोनसे बेबस्था लानांसिगोन बा होमबानो कमप्लिट मोजां जाबाय आरो दा नैबे थाबावबाय 4000सोनि एसे हा गारनो हाबानो मेसाकिनि खामानिया गासिबो कमप्लिट जानाय बादियानो जासिगोन। ब्रादार माबायदि मोनदों जायगाखौलाय? मोजां बिराद थान्दा ना? न'खौ नायबाय मोजाङै? न'आथ' मोजां ना? कारेन्टआथ' नोंसिना सिन्था गैखाला एबार अफा सलारा माथो मानसिनिफ्राय देरसिन सलारा ना? खोरोमदावबो गामि बादिसो मोनखाबाय दा फुरा गामि ना? नै गिटारा मोजां दोनै Ayah, jadi lah mama pura aku sudah. Kau ni ya? Abu filak ru. Lali, nama lang bay. Nah. खारगासिनो दंब्रा बा माथो ओरैनो खारखायो मालाय बोनायाव गाखोदों बिसोरो ना आयु हारसिंनो बोहोबाय
नांबावगोनसो ना नामा रिटार्न जाफिनबाय मेसाखिनिफ्राय मैया थांनायाव साइकेलमोन दिनै बाइक जानानै फैजोब्बाय नै जादोंमोन तर होनानै बाइकआ गोलैबायमोन मालाबा फैबा साबधान बे गोदोयो दोननानै जेराव थांजालाबाया गाइखेरफोर लाबोदोंबाथ' सेसमोन आरो बियो गाइखेरफोर मोनबा खिन्थु मैगंसो नालाय जेबो जायाखै दा नैबे दैखौ बारखांनानै आरो बिदिनो दुब्लि थांबावनानै ओमफ्राय मोनसे नाव गाखोहैबावनांगौ ओमफ्राय जोंना आदाया नै ओंखायनो एकदम नाराबारि खालामदों जोंनि मानसि बियो स्प्लेन्डार मानो खारनो हायाखै ओमफ्राय जोंना सासे आयंआ थाबायबोगासिनो सासेया बेयाव मा मुत्रा बिसार्जन खालामहैदों ओमफ्राय दै लेथ्रा खालामहैदों सब गासिबो मोजां ना